बिनि आंगो बिमाया जे नियम नीति बायदियै जे न'आव हाबहोनायनि मोनसे परम्पराखौ मावफुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बेयाव बिमाखौ मान होनायजों लोगोसेनो बेयाव गासै नखरारिनि जे सोद्रोमाफोर गासैबो दंजोबो आरो नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव मलानदुबि गामिनि गासै रायजो राजाफ्रा जे गोगोमसार गयारिखौ जे जाफुंसार होनो हानायनि उनाव बरायनायखौ जोङो बे समाव नुनो मोनदों खोब समाव जे बर' हारिनि थाखाय बियो जोबोर मोनसे गोग्गाथाव जर'खायै गोगोमसार गयारिनि आंगो बिमा बिफाजों लोगोसे बे मलानदुबि गामिया मोनसे गोग्गाथाव होननानै बे बाथ्राखौ बुंजायो जे बे समाव नोंथांमोना नुनो मोनो जे दोलै नोगोरै जे गोगोमसार गयारिखौ सेफ चेम्पियनशिपआव गावनि नाजानायजों गोख्रों जाफुंसार होनो हानायनि थाखाय जे गामिनि गासै रायजो राजाफ्रा बरायनायखौ जोङो बे समाव नुनो मोनदों जिहेतु बे समाव सफैबाय गावनि आंगो न'आव गोगोमसार गयारिया बे समाव आङो